गिबियावनो एसएम निउज नायगिरि नोंथांमोनखौ बरायनानै लाग्रोबाय। दिनै जोङो बिटिसि बिसायख'थिनि सोमोन्दै गुवारै माखासे बाथ्राखौ रायज्लायनो थाखाय सासे आलासि हांख्रायनाय लाबोदों। बिथाङानो जाबाय मोनसे समनि दुलाराय बर' फरायसा आफादनि नेहाथारि, आथिखालाव इउपिपिएल राजखान्थि हान्जानि CWC मेम्बार बिथां नेरखां खाख्लारि। नोंथांखौ जोंनि नैबे हाबाफारियाव बरायनानै लाग्रोबाय। खुलुमबाय। आथिखालाव नोंथांमोना बिसायख'थिया जोबखांनायनि जे भटिं बेयो जोबखांनायनि उनाव नोंथांमोना दाबि खालामदों जे नोंथांमोनानो सरकार दागोन होननानै। दा गमामायैनो नोंथांमोना बेसेबां सिटआव देरहामारगोन? एसएम निउज नायगिरिफोरनिसिम आं बयनिसिमबो इउपिपिएलनि जानानै गाहाम हामग्लायनाय बावहरबाय आरो खुलुमनाय जासिहरबाय। नैबे बिसायख'थिया बिराद गोलाव जादोंब्लाबो गोलाव सम केम्पेइन खालामखांनायनि उनाव जि मोनसे फिथाइ मोननो थांदों बियो मोजां रिजाल्ट होननानै जों साननो हायो। आरो जोङो डेम'क्रेसिया जथेस्थ' मोजां एक्सारसाइज जादोंमोन बे इलेक्सनाव। बे इलेक्सननि गेजेरजों एबाराव टटेलि बिटिआर बासिया मोनसे सोलायनायनि मेन्डेट होदों। स्पष्ट भाबै माखासे मानसिफोरा ओंखारबोदों आरो भटिं पार्सेन्टेज जों बेखौ नायबाबो मिथिनो हायो जे भटिं पार्सेन्टेजआ 70नि एबाव थांदों, 77 बबेयावबा 80 सिम मोनहैदों। दा बे हिसाबै एबाराव जे मोनसे सोलायनायनि दोहौ फैदों, सोलायनायनि दोहौ फैनायनि मेन कारना जादों इउपिपिएलआ गामि गामि हाबनानै न'खर न'खर थांनानै माखासे एवारनेस सेन्सिटाइज खालामनायनि थाखायनो बेखिनिया जादों होननानै आं सानो। आरो बेवहाय 100% इउपिपिएलआ एबसुलेट मेजरिटि लानानै सरकार खालामगोनखौ जोङो आन्दाज खालामनो हादों। बेफोरनि माखासे ग्राउन्डफोर दङ, बे जे बोरैहै मोनगोन बेनि माखासे ग्राउन्डफोर दङ। जोङो मिनिमाम जों 26आ जोंनिया थागोन, 26 मेक्सिमाम 30+ जानो हागौ। बेखिनिया जोङो मोनगोन होननानै आसा खालामनो हायो। हाग्रामाया जि प्रमद बर'नि सायाव खोथाजों माखासे बाथ्राखौ आक्रमन खालामदों आरो माने थांनाय जे बावखुंग्रि समस्ति नायगाव बेवहाय जिथु आक्रमन खालामदों आफादगिरिनि सायाव, प्रमद बर'नि सायाव, दा बेखौ बिपिएफनि माखासे मावथिफ्रानो खालामदों होननानै नोंथांमोननि हानजाया बुंनो नागिरदों। बेवहाय बेसेबां माने बिनि सैथोथि दङ? बेयो दाखालि जे क'क्राझारनि नायगाव बे ओनसोलाव इउपिपिएलनि आफादगिरि मानगोनां प्रमद बर' बिथांखौ एटाक खालामनाय, बेयावथ' 100% बिपिएफनि मानसिफोरनि आखाइ दङ। मानोना बेवहाय बिथांमोननि केम्पेइन अफिस खाथियावनो जादों बियो, एसे थांखांनायनि उनावनो ससे गेप्स एसे एरियायाव। आरो बे हिसाबै आरो बिथांमोना बे अफिसखौ बारग'खालांनायनि उनाव बेवहाय स्ल' जानानै रायजो राजाफोरखौ एसे माथो होना थांनायाव बबे गारियाव दङ बेखौ मिथिदों बिथांमोननि मानसिफ्रा, बिपिएफनि मानसिफोरा, आरो बे गारिखौ टारगेट खालामनानै ससेयाव थानाय मानसिफोरनो खोन्थाहरनानै बेखौ टारगेट खालामनानै एटाक खालामदों। बे हिसाबै बियो कमप्लिटलि मोनसे माबा हिसाबै खालामनाय जादों, माने परिकल्पित भाबै एम्बुसनि गेजेरजों खालामदों। आरो बेयाव बिथांमोननिनो आखाइ दंथारो। बियो जुदि मोजाङै इनभेस्टिगेसन खालामनानै नायोबा बियो जाफुंगोन। आरो बेफोरबायदि जानायनि मेन कारनानो जादों जे एबाराव जे गावसोर बिपिएफ हिसाबै सरकार खुंनाय नंला, मानसिफोरखौ दमन खालामनायनि गेजेरजों इलेक्सननि भटिं जानायनि सानसे सिगाङाव जुदि मोनसे सिगिनाय खालामनो हायोबा बा मानसिफोरनियाव मोनसे गिनाय सोमजिहोनो हायोबा हयथ' भटआ जोंथिं ड्राइभार जानो हागौ बा बिपिएफनियाव थांनो हागौ। बे मोनसे साननायखौ लानानै बिथांमोना खालामदोंमोन जानो हागौ। खिन्थु बियो बिथांमोननि थाखाय बियो मोनसे उल्थासो जादों। जों जेखिनिखौ बुजिदों बेयो उल्थासो जादों। मानोना दिनैनि समावहाय भटार रायजोफोरा माने दमन नीतिखौ मोजां मोना आरो बेनिफ्राय उद्धार जानो थाखाय दिनै आवगायबोगासिनो दङ। ओंखायनो बे खामानिया, बे एक्टआ बिथांमोननि जि बे खामानि मावनाय एटाक खालामनाय, बे एटाक खालामनाया बिथांमोननि भटखौ लस खालामनो होननानैसो आं सानो। दा अदालगुरि आरो बाक्सा बेयावथ' माने बुंनो थाङोब्ला पिसफुलिनो जोबलांदों होनना बुंनांगोन। दा बेवहाय बिथांमोना बै खामानिखौ जे मावबाय, दा बेवहाय मा मोनसे गुबुन मोनसे सिङाव आन्दोआव माबाफोर हाबखोमानानै दङ नामा? दा बेवहाय खालामनायनि मेन कारनानो जादों जे गिनाय, मेनलि गिनाय। बे गिनायानो जादों जे क'क्राझार मेनलि
हाग्रामानि मेन फिल्डआ बिथांमोना फिल्ड होननानै सानोमोन बाक्सा आरो उदालगुरि उदालगुरि आरो बाक्सानि थाखायनो बिपिएफ बा सरकार गठन खालामगोन होननानै बिथांमोना सानोमोन किन्तु एबारनि जि भटिं बे भटिंआ बिपिएफनि सोलायहै इउपिपिएलआव फैनायखौ बिथांमोना मोजाङैनो मिथिदों बियो ट्रेन्सफार जाबाय एबाराव जे उदालगुरि आरो बाक्सायाव बिदि गावसोर लुबैनाय बायदि सिट मोननाय नङा आरो बे सिटफोरा बबेयावबा जों जिर' मारिनो हासिगौ बबेयावबा डिस्ट्रिक्टआव बे मोनसे इनफरमेसनखौ मोननाय लोगो लोगो बिथांमोननियाव बारा बेलेन्स माने साननाय हनाया बारा बेलेन्स जानो हायाखै इमबेलेन्स जादों बिथांमोना मेन्टेलि इमबेलेन्स जानायनि थाखाय बेफोरबायदि खामानिखौ मावफ्लांदों होननानै आं सानदों आरो बिनिफ्राय जे बेखिनि इनफरमेसनखौ मोनखांनायनि उनाव चिरां आरो क'क्राझाराव बोरैबा गाबथानानै थानो हायो नामा बेखौ बिथांमोना हयथ' बिदि परिकल्पित भाबै मानसिफोरखौ सिगि सख' खालामनानै लाखिलांनो हागोन नामा बेखौ सानदों मोननै खामानि मावनो थाखाय बिथांमोना नाजाबाय थादोंमोन जे मोनसेया जाबाय मानसिफोरनो लब देखायनाय काराप्ट खालामनाय फैसा सैसा होनानै काराप्ट खालामनानै भटखौ लाबोनो खिन्थु इउपिपिएलनि माखासे मावथिफोरा गामि गामि लेभेलाव थानाय लोगो लोगो बिदि काराप्ट खालामनो हानायनि बारा चान्सबो मोननो हायासै आरो बेखौ मोननो हायैनि थाखाय बिथांमोननियाव मोनसे रागा जोंनाय फैदों आरो गिदिंबाय थानायनि थाखाय जेनेबा जोंनि मानसिफोरा गावबा गाव एरियाफोराव साग्रिदि थानायनि थाखाय फैसा राननो हायैनि बिथांमोना सिगिनाय मोनसे लाबोनो ट्राइ खालामदोंमोन बे सिगिनाय मोनसे लाबोनो ट्राइ खालामनायाव बेयावबो फेल जाबाय होननानै जों सानगोन आफादगिरिखौ एटाक खालामनायसिम बिथांमोना थांबाय आफादगिरिखौ एटाक खालामनाय लोगो लोगो बेयाव सिटुवेसना एसे बेलेग जादोंमोन आरो बे बेलेग जानायनि थाखायनो हयथ' बेखिनि इनफरमेसना मोनैनायनि थाखायनो पाब्लिक लेभेलाव बिथांमोननि माखासे सोरबा एसे सफ्ट कर्नार थानायाबो मोजां मोनै जानानै डाइभार्ट जादोंखौ जों सानो इउपिपिएलनि फारसे दाथ' सरकारखौ बिजेपिआबो दागोन होनना बुंदों इउपिपिएलआबो दागोन होनदों हाग्रामायाबो दागोन होनना बुंदों गमामायैनो नोंथांनि एसेसमेन्टआव बिया बेसेबां मोनगोन माने जिल्लायाव बेसेबां सिट मोनगोन बिथांमोना मोनब्रै जिल्लायाव बिजेपि हिसाबै सिट मोननाया बिथांमोना 6खौ बारनो हाया आरो बिथांमोननिनो ग्रासरुट लेभेलनि माखासे मानसिफोरनि इनफरमेसन जोंबो इनफरमेसनखौ लादों इनफरमेसन हिसाबै बिथांमोना मोनसे उइक पइन्टआ दंखायो जे बिथांमोना प्रिस्टा प्रमुखहालागै हाबनो हायाखै प्रिस्टा प्रमुखसिम हाबनो हायाखै माखासे जायगायाव बिथांमोना माने जेरैबायदि खामानि मावनांगौ बिदि मावनो हायाखै बेखिनि फेलें प्रिस्टा प्रमुख माने ग्रासरुट लेभेलसिम खामानि मावनो हायाखै ग्रासरुट लेभेलसिम बिथांमोना देरहायोबा हयथ' थौजों देरहानो हागौ थौजों सोरनिबा मोनसे इनफ्लुयेन्सआव बिदि मोनसे मोननै माने माबाफ्रा फैनो हागौ आरोखि दा बेराफारसेथिं जुदि जोङो इउपिपिएलनि बाथ्राखौ जुदि सानोबा बिथांमोना जोंनि जि सिस्टेम खामानि मावनायनि जि सिस्टेम बे सिस्टेमा जाबाय भिलेजआथ' भिलेज थाबाय माने सुबा हिसाबै थाबाय सुबानिफ्राय थांबावनानै जोङो आरो 21 बारिबावनानै माने पेज भटिंनि जि पेजहालागै जों मोनहैदों आरो पेजहालागै मोनहैनायनि उनाव बै पेजनि मानसिफोरा जोंनो हिसाब खालामना खिन्थादों जे नैबे मानसिफोरा जोंनो भट होदों नैबे मानसिफोरा जोंनो भट होदों आरो बे हिसाब खालामनानै दिनै जोङो मिनिमाम 26 मेक्सिमाम 30 एबभ जों मोनबावनो हागोन होननानै आसा खालामनो हायो बे हिसाबखौ जों नायनानै दा बेबायदिब्ला जोङो देरहानाया माने सरकार गठन खालामनाया एबसलुट मेजरिटि लानानै सरकार गठन खालामनाया असम्भब नङा बेयो जागोन हानजानिबो माखासे सापर्टारफ्रा माने सोरखौबा आक्रमण खालामनाय आरो माने बिपिएफनियाबो सोरखौबा बेबायदि आक्रमण खालामनाय नुदों दा बेवहाय नोंथांनि नोजोराव बेफोर खामानिया माबायदि माने साबजाथाव जादों नामा बेफोरो डेम'क्रेसिनि जि मोनसे नीति बे नीतियाव भटिं होनो थांनाय बा बेखौ आक्रमण खालामलायनायनि जेबो बाथ्रा थानो नाङा आरो जिखिनि आक्रमण आरो प्रत्याक्रमण दा जिखिनि मानसिफ्रा जि इउपिपिएल हिसाबै सोरखौबा आक्रमण खालामदोंबा बे आक्रमण खालामनाया जोंनिफ्राय जाग्राखै होननानै जों बुङो थोंजोङैनो मानोना सोरबाया खालामग्रोनायनि उनावसो बे आक्रमणा सोरबा अतिस्थ जानानै बेखिनिखौ खालामफिननाय बांसिन सिटुवेसनानो बिदि गोजा दा जोंनिफ्राय ना बिपिएफनि मानसिफोरखौ सोरखौबा फार्स्ट
एटाक खालामग्रोदों मा खालामग्रोदों बिदि जोङो रेकर्ड हिसाबै जों मोननो हायाखै एटाक खालामग्रोनाय रेकर्ड जों मोननो हायाखै सोरबाया खालामनायाव बिखौ सोरबा बुदों बुफिनदों बेखिनिखौसो जों मोनगासिनो दङ अब्लाबो आं बेखौ बुंगोन जे सोरबाया माबा मोनसे माबानि थाखाय खालामदोंब्लाबो बेखौ बिनि आयेनखौ आखायाव लायालासिनो बेखौ प्रखाखननो हगारना होनाया मोजांमोन आरो डेम'क्रेसिखौ जों डेम'क्रेसि हिसाबै थांहोनाया दरखार दङ मानोना भटिं होनो फैनाया जाबाय जोंनि जि राइट्स भट राइट्स बे राइट्सखौसो हायबस्त खालामनो थाखाय जों फैयो आरो फ्रिलि मानसिफोरखौ रायजो राजाफोरखौ भट होनो थाखाय हगारनानै होनांगौ बेवहाय डिस्टार्ब खालामनायनि बाथ्रा थानाङा जेबो माने मोनसे माबा खालामनायनि बाथ्रा थानाङा आरो बिदि खालामनो हायोबासो जों मोर डेम'क्रेटिक जानो हागोन मैयानि जि मोनसे सिटुवेसनफोर जों नुलांबाय चिरां आरो क'क्राझाराव 10 तारिखनि जि भटकास्टिं बेवहाय फ्रिलि डेम'क्रेसिया एक्सारसाइज जानो हायाखै होननानै आं सानो माबायदि बियो एक्सारसाइज जानो हायैनि कारनानो जाबाय जे बेवहाय माखासे मानसिफ्रा मबेबा जायगायाव भट केपचार खालामनो थाखाय ट्राय खालामनाय दा बिदि सिटुएसनखौ नुनो मोनदों जायनि थाखाय दावराव दावसिया जादों नोङो भट होनो थाखाय नोंहा बेवहाय एजेन्ट दंखायो पलिं एजेन्ट दंखायो पलिं एजेन्टआ बिनि मोजां गाज्रिनि रिपर्टखौ लाखागोन बेयावहाय पार्टिनि जानानै बा माबा मोनसे माबाफोरनि जानानै पलिं माबानि सिङाव भट लानायनि सिङाव हाबनांगौनि जेबो दरखार गैया जेबो प्रयोजन गैया बेखौ हाबनानै नायहैनांगौनि दरखार गैया नोङो जुदि अत्यन्त खबर लानो होननानै सानोबा नोङो पलिं एजेन्टनियाव खेबसे खबर लाना फैबानो जायो नों सिङाव हाबलायलायनानै मा जादों मा थादों बेखौ नायनांगौनि दरखार गैया होननानै आं सानो मानोना बेयो कमप्लिटलि इलेक्सननि आखायाव इलेक्सन कमिसननि आखायाव थानाय आरो इलेक्सन एजेन्ट हिसाबै खामानि मावग्रा जिखिनि मानसिफोर दङ बे मानसिफोरा बेयाव खामानि मावबानो जायो आरो बेफोरबायदि जायामोनब्ला सोरबा पार्टिनि मानसिफोर सोरबा केन्डिडेटफोर बबेयावबा हाबथिंनाय जायामोनब्ला बे सिटुएसनफोरा जानाय नङामोन होननानै आं सानदों आচ্ছা गोबां माने पलिटिकेल पार्टिफोरा बुङो जे बेलट पेपार माने खावनाय बेलट बक्स खावनाय दा बेफोर गमामायैनो नैबे बिटिसि इलेक्सन नैबे जि जानानै थांनाय बेवहायबो गोबां माने अजद फैदों इउपिपिएलआबो बुंदों अबेबा बोरै खालामदों अबेयावबा माने बिपिएफआबो बुंदों अबेयावबा माने गुबुन पार्टियाबो बुंदों जे माने बेवहाय बेलट माने माबा जादों खावनाय जादों बा धरिलक बेबायदि जानो हागौ होनना सन्देह खालामनानै दावराव दावसिबो जानाय नुदों जों गोबां जायगायाव हयथ' बहा रिपल जागोन दा बेवहाय नोंथाङा जे बै जे माने सिस्टेम बे सिस्टेमनि सायाव नोंथाङा माबाफोर बुंगोन नामा सिस्टेमा जिबायदि सिस्टेम खालामो बे सिस्टेमा बिराद मोजाङानो दङमोन खिन्थु बेवहाय माब्लाबा मा जायो बे गाहाय लेभेलनि जिखिनि एडमिनिस्ट्रेसन अफिसार्सफोर बिसोरो बबेबा मोनसे हानजाजों माने काराप्ट खालामजायो आरो जों एसे बिदि सिटुएसनबो नुनाय बायदि मोनदों क'क्राझाराव मानोना कमप्लेन जि प्रखाखननिसिम पुलिस प्रखाखननिसिम माबा मोनसे इन्सिडेन्टनि सायाव कमप्लेन खालामोबा बिनि सायाव एक्सनखौ जों नुनो मोनाखै आरो बिदि एक्सन नुयिनि थाखायनो एक्सन जायिनि थाखायनो मा जायो जे मानसिफोरनियाव मोनसे सन्देह फैयो सन्देहआ बेनो जागोन बे बिथांमोना बेयाव काराप्ट जादों बा सोरजोंबा माने बायनानै दोनजानोबो हागौ फैसा लानानैबो थानोबो हागौ बिदि मोनसे माबा साननाया फैयो सन्देहआ फैयो आरो बिनि थाखाय मानसिफोरनियाव सन्देहआ बारा जायो जे सोरबा हाबैबा बिब्दि जादों होननानै मिथिनाय लोगो लोगो जे बेवहाय बक्सनि सायाव माबा मोनसे जागोन नामा बिदि साननाया फैयो आरो बेफोरखौ जुदि थिक खालामनांगौनि दायित्वआथ' जेनेबा बबेबा पलिटिकेल पार्टिनि नङा बेखौ थिक खालामनांगौनि दायित्वआ जाबाय इलेक्सन कमिसन आरो इलेक्सन कमिसन आरो पुलिस प्रखाखननि जायखौ इलेक्सन कमिसना बाहायदों दा बिथांमोना जुदि बेखौ थिक हिसाबै मावोबा जायो आरो बिनिफ्राय नैबे बेलायावबो एसे सन्देह जालायो जे मानसिफोरा जे माखासे मानसिफोर साखरियालफोरा बेवहाय एंगेज जायो साखरियालफोरा एंगेज जायोबा साखरियाल हिसाबै बिथांमोना निउट्रेल जानांगौमोनब्लाबो सम माखासे साखरियाल मानसिफोरा साखरि लानाय मानसिफोरा बबेबा मोनसे पलिटिकेल पार्टिजों इनक्लाइनेसन जानानै बायसनेस जानानै थायो दा बेफोरबायदि जानायावबो माखासे समाव जायगा माबा जायो गन्डगोल जायो जे मैयानिनो बिदिनो जादों जे बबेबा माबायाव पलिं स्टेसनाव
जे भट लानो थांनाय मानसिया सोरखौबा माने आमुगाव होनाय बिदि जादों जायनि थाखाय सोलायलायनो गोनां जादों जायनि थाखाय दावराव जादों बैफोर जाबाय बै मानसिफोरनि इन्टेनसननि थाखायनो जादों आरो दा बिदि खालामनो नाङामोन दा बै मानसिफ्रा डेम'क्रेसिखौ मा होननानै बुजिदों जों साननो हायाखै दा बहाबाथ' स्ट्रं रुमा जेरैबायदि जानांगौ बेबायदि जायाखै जेरै तामुलपुराव माने बेबायदि माने अजदा फैदों मसलपुराव मोनसे साबियानो माने 20टा रुमनि तालाखौ खुलिनो हानाय बेबायदि अजद फैदों दा बेवहाय गभर्नमेन्टनि बा जाय रुलिं पार्टिफोरनि बा बेबायदि माने गुबुन पलिटिकेलफोरनि माखासे कनस्पिरेसिफोर थानो हागौ नामा बेवहाय दा जुदि मोनसे साबिजोंनो जुदि माखासे तालाया खुलि जालायलायनाय जायोबा बेयो मास्टार की होननानै बुंनांगोन बेखौ मास्टार की थालायलायनाय जायोबा हयथ' बेवहाय जुदि डिउटि थानाय जायाबा मोजाङै जुदि बिनि डिउटिया जायाबा पार्टिफोरा मोजां डिउटि जायाबा हयथ' बेखौ बिदि खालामनो हायैनि जेबो खोथा थानाय नङा दा मोनसे खोथाया जाहैबाय जे जिमानखिनि जि रेगिंआनो खालामनो सेस्था खालामा मानो जोङो जुदि सिनसियारबा दा बेयाव मोनसे खामानि मावनो गोनां दङ जे जाय जोङो पलिं स्टेशनफ्राव मोनफ्रोमबो पलिं स्टेशनफ्राव जों पलिं एजेन्ट होनो हानाय जादोंब्ला बै पलिं एजेन्टआ मोनसे रिसिप्ट मोनबोयो जाय गावनि सिगनेचार थायो आरो बे सिगनेचार थानाय मबे नाम्बारखौ मबे बक्सआवमोन मबे सेन्टारनि बेसेबां नाम्बार बक्स बेसेबां पलिं जाखो बेसेबां माने बाखि थाखो बेखिनिया बेवहाय थायो बेसेबां मेल फेमेल गासैबो थाजोबो बेयाव लिरनाय बेनिफ्राय गावनि मोनसे सिगनेचार थायो दा बेखौ लाफानानै आरो बै सिगनेचार थानाय माबाखौ जुदि काउन्टिं एजेन्टफोरा लानानै थांफायोबा अबानिया हमनो हायो जे बे बक्सआ रियेल नंगौना नङा बे बक्सखौ खुलिनाय लोगो लोगो हमनो हागोन जे बैयाव थानाय सिगनेचारजों नैबे सिगनेचारजों मिलायदोंना मिलायाखै पलिं एजेन्टनिया बेयाव बेसेबां कास्टिं जादोंमोन बे मिलायदोंना मिलायाखै हरसेनि गेजेराव एसेबां माने माबा खालामस्लाबनो हासोनाय एक्जेक्टलि खालामनो हानायाबो एसेबां सम्भब नङा बे हिसाबै बेखौ जुदि जों बयबो खालामलायोबा बेयावनो हमनो हानाय मोनसे माबा जायो जे बे जे मोनसे स्ट्रं रुमनि गेजेराव माबा मोनसे जादों दा बेबायदि मोनसे सिटुएसन जादों आरो जेनेबा बेखौ जों मोजां खालामनो नांगोनबा बेखौ माने काउन्टिं एजेन्टफोरा मोजाङै डिउटि खालामोबा मोजां नायोबा बेखौ थिग खालामनो हागोन होननानै आं सानो नोंथांमोननि पार्टी चिफ माने प्रमद बर' बिथांनि जे मोननै समष्टि गयबारि आरो कक्लाबारि बेवहाय प्रमद बर'आ देरहागोना सियर ना आंनि जि बुजिनाय आंनि जि मोनदांनाय गयबारि आरो कक्लाबारियावबो प्रमद बर' बिथाङा माने मोजां भट लानानै देरहानो हागोन बियो जेबो सन्देह गैया बिथांमोनाथ' बुंदों जे माने जिहेतु सिगनेटरि सासे दङ माने कक्लाबारियाव माने धीरेन बर' बिथांखौ देरहागोन होननानै दा बेवहाय नोंथाङा मा बुंनो सानो कक्लाबारियाव धीरेन बर'आ देरहानायनि पसिबिलिटिखौ जों नुनो मोनाखै आरो बिनि जेबो बेवहाय नुसारथायानो गैखाया कक्लाबारियाव थानानै धीरेन बर'आ केम्पेइन खालामदोंब्लाबो कक्लाबारियाव बिथाङा मानसिफोरजों जेबायदि माने माबा खालामनांगौ टाचटाव फैनांगौ बिदि टाचटाव फैनो हायाखै जेरैबायदि बियो माने अनसायजानांगौ बिदि अनसायजानो हायाखै आरो बिनि मेन कारनानो जादों जे बिटिआर एकर्डखौ बिथाङा खालामबाय बिटिआर एकर्ड खालामखांनायनि उनाव बिटिआर एकर्डआ मोजां नङा होनग्रानि मोनसे हानजायाव हाबना थाहैबाय आरो कक्लाबारिया जाबाय मेक्सिमाम बर' भट थानाय मोनसे माने माबा बियाब मोनसे माने कनस्टिटुएन्सि बेयाव भटार्सआनो बर' दङ 32,000 ना बेसेबांबा बेवहाय माने भटार्स बर'फोरानो दंखायो दा आरो बिदि मानसिखौ बर' हिसाबै मोजां मोननाय नंखाया जाय मानसियानोखि बिटिआरखौ मोजां मोना मावफुंनाय नङा होनग्रा मानसिजों थाफानाय मानसिखौ बे मोजां मोननाय नंखाया बे मानसिफोरा आरो बिदिनो बेवहाय भटआ जादों बिनि एग्जाम्पल हिसाबै जों होनो हायो बेयाव जि प्रमद बर'नि थाखाय जे साइकेल रेलि खालामनाय जादोंमोन साइकेल रेलिया हिसाब लागनो हायै जादों बेवहाय गावबा गाव फैनानै दा बेबायदियैनो बेवहाय जिखिनि आन्दाज खालामनो हायो सबनिसे हाइस्ट भटखौ मोननानै बेयावनो बांसिन मोनगोन होननानै आं सानो थांनाय समाव हाग्रामा महिलारिया क'क्राझार आरो चिराङाव जोबोद खम सिटआव देरहानो हादोंमोन आरो बाक्सा आरो अदालगुरियावनो बांसिन बिथांमोना
माने देरहानो हादोंमोन दा नैबे खेबसेनि बिसायख'थियाव हाग्रामा महिलारिया क'क्राझाराव खम मोनगोन बा चिराङाव खम मोननानै बाक्सा उदालगुरियाव बांसिन मोननायनि माबाफोर स्कपफोर दङ नामा आंनि नोजोराव उदालगुरियाव स्पेसियेलि उदालगुरियाव बांसिन थानानै खामानि मावनाय हिसाबै आंनि नोजोराव उदालगुरियाव बिदि मोननायनि चान्सआ नील थांगोन नामा उदालगुरियाव आंनि नुनायावथ' बिपिएफ हिसाबै नीलखौनो मोनबाय थादों आङो बिनि कारना जाबाय जे थांनाय बारनि पिसिडिआर हिसाबै जि इलेक्सन गेलेनाय जादोंमोन पिसिडिआराव बर'फोरा जोंनि जिखिनि भट बियो अनलि जोंनि बर' भटमोन आरो बिनि गेजेरावनो जोंनि गेजेराव मोननैसो जायगायाव डिभाइड जादोंमोन केन्डिडेटखौ लानानै डिभाइड जादोंमोन जेरैहाय भेरगाव भैरबकुन्द'आवबो बिदि जादों हरिसिंगायावबो डिससेटिसफेक्सन ओंखारदोंमोन बै समावहाय बिदिहाय जोङो हारिनाय जादोंमोन आरो बिपिएफआ भेरगाव जेरावबो बिदिहाय माने माबाया देरहालांदोंमोन माबा हिसाबै बिपिएफ हिसाबै आरो एइबारनिया सिटुएसना आलादा केन्डिडेटखौ लाना दावराव जायाखै केन्डिडेटखौ लानानै जेबो दावराव गैया फारसेथिं जिखिनि बर' भट बे बर' भटआ सिगांनिख्रुइ बांदों बेसे पार्सेन्ट मोनदों नोंथांमोना भटखौ जेनेबा बर'फोर हिसाबै बर' भट हिसाबैथ' एबाराव जोङो मिनिमाम 65निफ्राय 70 80 लागै मोनदों मबेबा जायगायाव 80सिम जोङो बर' भटखौ मोनदों आरो बेनिफ्राय मिनिमामाथ' 65 60 बिदिहै मोनदों दा बे हिसाबै जोंहा माने जोंनि भटआ खमायाखै बारायदोंसो बर' हिसाबै जोंनि भटआ बारायदों आरो फारसेजों जाबाय मा जों थांनाय बाराव आदार कास्टनि मोनसेबो भट मोनाखै होनना बुंबाबो लस गैया आदार कास्टनि बे बाराव मोनदों बे बारावथ' जोङो मोनफ्रोमबो कमिउनिटिनिफ्राय मोनदों मोनफ्रोमबो कमिउनिटिनिफ्राय आदिबासिनिफ्रायबो मोनदों माइनरिटिसनिफ्रायबो मोनदों नेपालिफोरनिफ्रायबो मोनदों गुरखाफोरनिफ्राय बेनिफ्राय माबानिफ्रायबो मोनदों एसामिस स्पिकिं जायफोर मानसिफोर दङ बिथांमोननिफ्रायबो मोनदों दा बे हिसाबै जोंनिया प्लासआनो गोजा जादों आरो बिनि गेजेरावनो मा जाबाय जोंनियाव मोनफ्रोमबो समस्थियाव बिजेपि दङ मोनफ्रोमबो समस्थियाव बिजेपिनि केन्डिडेट दङ दा मोनफ्रोमबो समस्थियाव बिजेपिनि केन्डिडेट थानाय हिसाबै थांनाय बारफोराव जायफोरा माने जोंनो होनो गोसो गैया जादोंमोन बै मानसिफोरा अट'मेटिकलि माने बिपिएफनो होदोंमोन गुबुनारिफोरा आरो दिनैनि समावहाय मा जाबाय जोंजों फैनायाथ' फैबाय इउपिपिएल हिसाबै जायखिनि आदार कास्ट दङ माखासेया एन्टि इनकाम्बेन्सि हिसाबै माने माबाया दंखायो बिपिएफआव बे एन्टि इनकाम्बेन्सिनि थाखाय माखासे मानसिफोरा मा जादों बिजेपिआव भट होदों गुबुनारि मानसिफोरा दा बे हिसाबै माइनासआ माने बिपिएफनि जागासिनो दङ मोनफ्रोमबो बिथिङावनो माइनासआ बिपिएफनि जादों दा बेफोरखौ नायजोबोबा उदालगुरियाव माने बिपिएफ हिसाबै सिट मोनगोना माने आसा गैया आरोखि आं आसा नुवाखै मोनसेखौबो माने कम्फर्टेबल नुवाखै नोङो बिथांमोना सानदोंबा नैबे माबाखौबो लादों बिथांमोना सानना लानो हागौ खैराबारिनि आदारफोरखौ बिथांमोना मोनजोबोमोन एबाराव बिजेपिआ माखासे लानानै थांबाय जोंबो माखासे लाबोनो हादों इउपिपिएल हिसाबै बे हिसाबै बिथांमोना बेयावबो माइनास जानानै दङ फारसेजों नोङो सिएम सन्दिनिखौ बिथांमोना आखा खालामदों आसा थाफानाय हिसाबै आसाफोरा बिथांमोन सापर्ट खालामनाय हिसाबै बेवहाय बिजेपिआ एन्ट्रि जानाय लोगो लोगो गासै मेक्सिमाम माने आदिबासि भटआ माने माबायाव बिजेपिनाव थांनाय हिसाबै दा बेयावबो बिथांमोना माइनास जानायनि मोनसे माबायाव फैबाय माइनास जादों आरो गरखा भटआ जोंनियाव सानै गरखा थानाय हिसाबै गरखा भटआ खिन्थु मेक्सिमाम 60-70% भटखौ जों इउपिपिएल हिसाबै मोननो हादों गरखा भटखौ आरो बेवहाय गरखा भट मोननायनि मेन कारनानो जादों बेयाव गरखा समाज मोनसे जाबाय बिटिआर गरखा समाज आगसु हिसाबैबो डिस्ट्रिक्ट आगसु आरो आनसलिक आगसु गामि गामि हाबनानै न'खर न'खर थांनानै बिथांमोनहाबो केम्पेइन खालामदों न'खर हाबनानै दा बिब्दि थासारियाव जोङो मेक्सिमाम सिटखौनो आखा खालामनो हायो आरो फारसेथिं सावथाल स्टुडेन्टस इउनियना कमप्लिटलि गावसोरनि एरियायाव हाबगासिनो दङ स्टार्टिंनिफ्राय जे भट कनभार्ट खालामनो थाखाय इउपिपिएलनिसिम बेफोर गासै थासारिखौ जुदि जों नायोबा जोंनो मेक्सिमाम बेवहाय देरहानाय फैगोन आंनि बुजिनायावथ' जोङो आं जिखिनिखौ आन्दाज खालामनो हादों 8+ जों मोननानै उदालगुरिखौ देरहाबोगोन
UPPL नि आफादगिरिया दाख्लै मोनसे बाथ्रा बुंदों जे मोनसेबो इलेक्शन MP इलेक्शन एसेम्बली इलेक्शन काउन्सिल इलेक्शन बे मोनफ्रोमबो इलेक्शनाव माने एसे नङा एसे माने दावराव माने बे मोनसे बाथ्राखौ बुंदों आरो बेखौ माने बिथाङा थांखिनानै माने BPF खौनो बुंनाय बायदि मोनदों दा बेवहाय बिथाङा जेखौ साननानै बुंदों बेयो नोंथांनि बायदिब्ला माने फैगौ समफ्राव बेबायदि जाबाय थायोब्ला जोंनि काउन्सिल बा जोंनि हारिया बदनाम मोनसे जागोन दा बेनि थाखाय नोंथाङा माने रायजो राजाखौ मा खावलायनो सानो आंनिफ्राय मोनसेल' खावलायनाय रायजो राजानिसिम जोङो भटखौ जे डेम'क्रेटिक सिस्टेमाव भटखौ जोङो मोनसे उत्सव हिसाबै लानांगौ मानोना फेस्टिभेल हिसाबै लानांगौ फेस्टिभेल बिनि थाखायनो जे जोङो मोनसे मोजां बेबस्था खालामनो थाखायसो बै मानसिफोरखौ सायख'नाय जायो आरो बेवहाय जों बेखौ उत्सव होननानै लायालासिनो जुदि ओरैनो माने भट होनांगौनि खाथिराव जुदि होनाय होननानै जुदि साननाय जायोबा बेवहाय जोङो मोजां फिथाइ मोननाय नङा आरो जों जिबायदिखौ लुबैदोंमोन बे लुबैनायखौ जोङो मोनफुंनाय नङा आरो जों बिदिनो जाबोबाय थादों ओंखायनो आं खावलायगोन जे जोङो भटखौ माने सोरखौबा बबेबा मोनसे पार्टिखौ मोजां मोननानैल' नङा बिथांमोननि मावनो लानाय जिखिनि आसनिफोर जिखिनिखौ बिथांमोना प्रतिश्रुति होदों जायफ्रानोखि जाय हानजा बै हानजाफोरा बेखौ मावनो थाखाय थि खालामदों जायखौ बे बिथिंखौ नोजोर होनानै आरो बेजों जोङो समाज हिसाबै बा जोंनि रायजो राजा हिसाबै जोंनि बेबस्थाया बोरै जागोन बे गासै बेबस्थाफोरखौ नोजोर होनानैसो भटखौ होनायनि थाखाय थि खालामनांगौ गोबां बायदिसिना बुंनानै प्रल'बन होनानैबो लांनो हागौ जे आंनिफ्राय मोनसेल' खावलायनाय जे मोनसे सरकारा इन्डिभिजुवेलि रावनोबो माबा मोनसे होनो हाया इन्डिभिजुवेलि बे सिस्टेमनि गेजेरजों जागोन आरो बेखौ जों सिस्टेमनि गेजेरजों लानायनि थाखायसो सिन्था खालामनांगोन आरो बे सिस्टेमखौ थिग खालामनो थाखाय बे बेबस्थाखौ थिग खालामनो थाखायसो सरकारखौ खालामनाय जायो आरो बेखौ नोजोर होनानैसो जोङो भटनि सिस्टेमखौ खालामनांगौ आरो भट होनायनि बाथ्राखौ जों साननांगौ आं बेखिनिखौ खावलायगोन उननि बेलायावबो जाहाथे जोङो नैबे डिस्टार्बेन्सआबो फैनो नाङा आंनि मोनसे खावलायनाय जे आं भट होबाय होननानै सोरबा सासे MCLA बा सोरबा सासे रिप्रेजेन्टेटिभनियाव आं मायाबा मोनथारनांगौ आं फैसा मोननांगौ मानांगौ बे मेन्टेलिटिखौ जोङो नागरिक हिसाबै गारनांगौ एक्सुवेलि जों नागरिक हिसाबै आरो जों बे भट होनायनि खारनजों जोंनियाव मा बेबस्था फैदों जोंनियाव जि सिस्टेमफोर फैदों मा बेबस्थाफोर फैदों बिनि सुबिदाजनक जोंनियाव जादोंना जायाखै बेखिनिखौ बांसिनै नोजोर होनांगौ राजुहुवा भाबै राजुहुवा नोजोरखौ जों बांसिन खालामनानै जुदि खामानि मावनो हायोबा जोंनियाव मोनसे मोजां बेबस्था फैगोन आरो मोजां सिस्टेम फैगोन जायजों जोङो मोजां मोनसे हान्थि परिबेस सृष्टि खालामनानै लानानै थांनो हागोन दा बेवहाय नुदों जिहेतु BTC आव बा नैबे जितु इलेक्शन बेवहाय मानसिफ्रा बुंनो नागिरदों जे सोलायनायनि थाखायनो माने बेवहाय माने सोलायनायखौ नागिरदों परिबर्तनखौ नागिरदों चेन्जखौ नागिरदों दा बेवहाय UPPL आरो माने BJP बेबायदि लादों दायोहाय माने सोलायनाय दा बेवहाय जोंनि गोबां बर' मानसिफ्रानो माने नेशनेल पार्टी BJP आव माने हाबदों आरो गोबां जोंनि माने BPF नि दैदेनगिरिफ्राबो माने BJP आव हाबदों दा बे समाव नोंथाङा मा बुंनो नागिरदों जे जोंनि मानसिफ्रा जि माने नेशनेल पार्टीआव हाबदों दा बे हाबनायखौ नोंथाङा मा बुंनो नागिरो डेम'क्रेटिक हादोराव बायदिसिना पार्टीआव थानानै खामानि मावनो हानायनि राइट्सआ बयहाबो दङ खिन्थु आं बेखौ बुंगोन जे बबेबा मोनसे पार्टीआव हाबनानै बे आइडिय'ल'जि आरो बिथांमोननि जे आइडिय'ल'जि आरो जे खामानि मावनो लानाय बेखौ एसे सालिजारि नायग्रोनाया मोजां दा नैफोरबायदि BTR बायदि मोनसे काउन्सिलफोर बायदि बे काउन्सिलफोराव नेशनेल पार्टीया माबायदिहै खामानि मावगोन आरो रिजनेल पार्टीया माबायदिहै खामानि मावगोन दा बे बाथ्राफोरखौ जोङो बुजिनो नांगोन दा नेशनेल पार्टीनि जिखिनि माबाफोर सिस्टेमफोर बे जाबाय रायजिक नङाबा सेन्ट्रेल भारतीय जे भारतीय नीति आदर्शजों बिथांमोनहा खामानि मावगोन खिन्थु रिजनेला जों आन्दलन खालामबोनायनि कारनानो जादों जों रिजनेल जोंनि ओनसोलखौ थिग लाखिनाय जोंनि माबानाय हारिखौ थिग लाखिनाय बे ओनसोलखौ जोंनो खुंथायखौ मोननांगौ होननानै जों बे जायगाखौ आन्दलन खालामनानै लाबोनाय बेयावहाय स्टेटआ जुदि माबा जादोंब्लाबो BJPनि सरकार BJPनि सरकारबाबो आसामा दिनै बिराद मोनसे माबायाव दङ प्रब्लेमाव दङ
आरो बे प्रब्लेमखौ सलुसन खालामनो थाखाय सेन्ट्रेल बा बिजेपिआ बेनि दायित्व लानानै खामानि मावनाय नङा दायित्व लानानै खामानि मावनो हानाय नङा जायनि थाखाय आसुआ दिनै आन्दलन खालामफिननो गोनां जादों मोजां मोनसे बेबस्था खालामनो थाखाय बिथांमोना एनआरसि लाबोबाय एनआरसिनि गेजेरजों बिदेशि बेटारियननि बाथ्राखौ बिथांमोना सानदोंमोन लोगो लोगो बेयाव जुदि रिजनेल मोनसे माबा थानायमोनबा का जि आयेन लाबोबाय माने सिटिजेनशिप एमेन्डमेन्ट बिल लाबोनानै आयेन खालामफैबाय दा बेफोर जाबाय आसामनि मोनसे बिराद गेदेर थ्रिट जाफैबाय दा बिनि कारना जाबाय जों बिजेपिखौ बे आसामनि मानसिफोरा बिजेपिखौ सापर्ट खालामनानै बेवहाय बसायनायनि थाखाय बेफोरबायदि माखासे सिटुएसनफ्रा जोंनियाव जानो हागौ आচ্ছা जोबथारनायाव आङो मोनथाम कुइसन खेबसेयावनो आङो नागिरदों जे इउपिपिएल हानजाया देरहायोब्ला माने मोनथाम खामानि नोंथांमोना गिबियाव बे मोनथाम खामानिखौ माखौ माने मावग्रोगोन नोंथाङा नोंथांमोननि जे इउपिपिएल पार्टिया सरकाराव फैयोब्ला फार्स्ट खामानि जाबाय बिटिआर एकर्ड इमप्लिमेन्टेसन सेकेन्ड खामानि जाबाय बियो जोंनि ओनसोलाव थानाय एज पार द बिटिसि एकर्डनि मथे बेयावहाय थानाय मानसिफोरा बनाफाइड नागरिक जाबाय हिसाबै बेनि हा हुनि खामानिया सेटेल जानांगौ हा सेटेलमेन्ट खामानिखौ जों मावथारनांगोन नङाबा बियो मोनसे माने केवास बा मोनसे गन्दगल मोनसे थासारिया जाबाय थागोन आन्दलनमुखि मोनसे माबा जाबाय थागोन ओंखाय बे जागोन बेनिफ्राय मोनसे जाहैबाय माने इडुकेसननि सायाव जों खामानि मावनांगोन बे मोनथाम खामानिया प्रायरिटियाव जोंनियाव फैगोन बेनि उनाव इक'न'मिनि सायाव खामानि मावनाय जागोन नोंथांमोना सरकाराव फैयोब्ला माने गिबियाव बे खामानिखौ मावग्रोगोन दा बे समाव जोंनो बिथां नेरखां खाख्लारिया खम समनि गेजेरावनो माखासे गोनां बाथ्राफोरखौ फोरमायबाय बेनि थाखाय बे समाव जोङो जोंनिफ्राय नोंथांनो साबायखरखौ जासिबाय आरो जोंनि जे हाबाफारि बेखिनियावनो जोङो दोनथ'बाय गोजोन्थों